ओंखाम संलायबायना नै जोंहा बाबुनानि सानै माने ओंखाम संगासिनो दङ नै जों खुलुमबाय लोगोफोर नैबे जाबाय जोंनि गहपुरनिफ्राय साहा फारसे अरुणाचल हाबलांनाय लामा बियो नैबे जाबाय जोंनि राजगड़ अरुणाचल आरो आसाम बर्डार बियो मेन बिनिफ्राय बै ससे थांबानो जोंनि बे दानि डनिफल' एयारपर्ट दा जोङो नै दिनै इटानगर थांनो ओंखारदों बिथांमोननि केपिटेलाव नैबे जाबाय डनिफल' एयारपर्ट हाबनाय लामा बियो जों थांगासिनो दं नै दा थांनायनि गुबै कारना जाहैबाय जों माने नैबे बैसागुनि मुङाव दोंसे माने बैसागु मेथाइ एलबाम शुटिं खालामनो नागिरदों दा बिनि थाखायनो दिनै माने बे मेथाइखौ गाइड होनो थाखाय थांबाय थादों स्टुडिअ'आव नाजाराखौबो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन नै नायलांबाय थाबानो जाबाय नै बिराद मोजां माने फरेननि लामाफोर बायदि नुयो नैबे हाजो थिला थिलानि गेजेर गेजेर एकदम लामाया बिराद साफा मोजां गोदोथ' सिंगल वेमोन दायो 4 लेन जानानै एकदम साबसिन जाबाय आरो बेरायनो दैलाङावथ' आरो साबसिन बेरायनो नाथाय दैलाङाव मोनसे बेवहाय डेन्जार दङ बे डेन्जारा जाहैबाय माब्लाबा नैबे बे हाजो थिला थिला नैबे हाजोफ्रा गुब्रुनानै गाहायाव लामाखौ ब्लक खालामफैयो बेखौ बोरैबा लोगो मोनफ्लांनांगौबा एसे डेन्जार जायो आरो गाथारा जान बेनो थाखाय जा मेन इउटिउबार थार आरो बियो एसे मोजां बेरथाय मादों मानसियाबा मा जाखो जानो नैबे बेसेबांबा गोजौमोन लामाया नैबेयो गोजौमोनथ' आरो साइकेलजों नारबाबो नारख'नो हायाबा ओरैबायदिजोंसो मोनबा ओरैहाय आमारोबोमोन सालायनोबो साइकेलखौबो बे समाव फैयै फैयै नैबाव मोनसे चेकिं लोगो मोनदों जोङो माने नै दा इलेक्सन जानोसैलाय नालाय एखे बिराद माने टाइट चेकिं आरो जोंखौ आसामनिखाय बारा नायाखै नायनायालाय गावसिनि अरुणाचलिफोरखौ एसे बांसिन नायनाय जादों आरो जेबो नङा बिदिया नायखायो आरो दा जों नै ओंखारलायबाय थांबाय थानोसै नै अट'आनो गंसे नै एकदम गोलैना थालायबाय मा जाखो मा बेरखो बेबा उनावसो मोनसिगोन बेयावनो दंब्रा बे स्विमिं माबाया बेयाव दं ने आच्छा बेयाव नोंसोर बावनो लाफैदोंमोन नामा स्ट्रेम हिउ रिजर्ट बबे थेङाबारि थेङाबारियावसो बिथिं थेङाबारि बिराद गिदिर पार्क बानायबाय थारमाने ओमफ्राय बे एखौनो बावनो बानायफादों आरो जों बेरायहैखांजोब्बाय आंबो बेरायखांबाय बेयाव फैयै फैयै जों नै दा सेम्पु गेट मोनफैबाय गहपुर तिनालिनि एसे सिगाङाव इटानगर मोनैनि सिगाङाव आरो बियो सेम्पु गेट बेयावबो माने गोदोथ' बारा ओमफ्राय न' गिदिर गिदिर गैयामोन दायो एकदम लुजोब्बाय गासिबो माहाजोन जाजोब्बाय ना अरुणाचलाव राकेशन थांबाय खोमालै एफा गोबाव थाबाय जानो नुफेराखैथ' जों दा नै गहपुर तिनालि मोनबाय रायजोफोर जोंनि आसामनि गहपुरा जाहैबाय जोंनि बे जाहैबाय बे बिथांमोननि अरुणाचलनि गहपुर तिनालि बेयाव सिरियाखानाबो दङ दा नै नाजाराफोरखौ नायलांदो बिराद मोजां माने मा होनना बुङो माबा जोमैनि खाथियाव थाफैनाय बायदिसो मोनो माने हाजोआ जौखोलांबाय थानोसै नालाय आरो न'फ्राबो एकदम गोजौनिफ्राय गोजौ जालांबाय एखे माने बेरायथावथाव जायगा आरो बिरादनो दा जाय बिथांमोना फैफेराखै फैनानै बेरायफैयो माब्लाबा टुरिस्टफोरबो जाना बिराद फैयो बेयाव ओमफ्राय बे गिदिर दखान सेस मारुवारि बिहारि बेंगलि गोजा बिदिनोसै आरो गावसिनि मानसियाथ' गैखाथारा दा जों नै फैयै फैनानै इटानगर हाबफैबायानो मोनबायानो आरो जोंनि गहपुरनिफ्राय बांद्राय गोजान जाया बारु 30 किल'मिटार जायो गहपुरनिफ्राय बेनिफ्राय दानिया मा जायो बलिउडनि बिराद एक्टर एक्ट्रिसफ्रा अरुणाचलाव फैसोगारो दाना बेवहाय राखि साबोनाबो दा दंफैबाय थायो माने थाङाखै होननाय खोनादों आरो दासिमबो बेयावनो दंबाय थायो शुटिं खालामबाय थादोंनो
दा बिदिनो गोबां फैबाय माने एकदम लेजेन्डारि आर्टिस्टफ्रानो बेयाव गोबां फैबाय गोबां थाफै नेसनेल स्कुल फैनाया नैबे दा अबे बेयावनो बेजों नैबेजों नैबेयाव नैबे मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे ना फैयो नैबे अ आच्छा बे नेरसोन गोदोथ' बारा माने बिदि नुवामोन बलिउडनिफोरखौ फैनाय दायो माने बे हलंगि जोंनि बे डनिफल' एयारपर्टआ जाबाय नालाय माने फैनो मोजांथारसै माने डाइरेक्ट मुम्बाइ कानेक्टिं फ्लाइट दं नालाय साननैसो सिगाङाव ओरैनो डाइरेक्ट कलकातानिफ्रायसो होयोमोन खिन्थु दायो डाइरेक्ट कानेक्टिं जाबाय होननाय खोनादों बेनिखायनो जोंनि माने मोनथिनायावथ' गोबां लेजेन्डारिफ्रानो फैबाय बिथांमोनाबो माने अरुणाचलखौ नायनो लुबैनाय मोनसे हाउस दङ जाहैबाय बिथांमोननि खुगानिफ्राय खोनायो दिनै बबेबा मोनसे ट्राफिकआबो गारिया खम जानो बिराद मोजां सालायनो मोनो बिदि मोनदों माथो अफिस टाइम गैलाना अफिसाव हाबना थाजोबनाय जाबाय दा दहाय 8टायाव फैबा हले 8टायाव फैबा मोनगौमोन ओमफ्राय दा बेलासियाव मोनगोन दा बिराद मोजां फ्रि मोनथारदोंबा इटानगर टाउननि गेजेर गेजेरनि नाजाराखौ नोंथांमोनाबो नायदो एनै जोमैयानो माबा बिसिनि बिल्डिंनि उखुमावसो थाफैनाय बायदि मोनो एनै माने जोंबो माने हानहरबानो मोनसिगोन बायदि मोनो आरो जोमैखौ ओरैबायदि सेराव माने फैयो माने हाजोआ एकदम गोजौनिफ्राय गोजौ जाबोनाय नालाय माने सेराव थाफैनाय बायदि मोनो आरो गोसोफोरखौ बिराद मोजां मोनो आरो बेरायनो आरो दाथ' जेनेबा सानसु बेलासिफ्राव बा मोनाबिलिफ्राव आरो साबसिन मोनगोन बेरायनो दा जोङो माने खामानि दं नालाय ओंखायनो जोङो 11 बाजियावनो ओंखारबोदों न'निफ्राय दायो सानसु आरो जोंबो दा थांनायाव एसे बेलासि जालांनायालाय बे साननैसो बिराद टाइट सिकिउरिटि माने बिराद चेकिं जादों माने इलेक्सन जासिगोन नालाय दा इलेक्सननि थाखाय बिराद सोरबाफोर गारिफ्राव थाखा फैसा लाबोदों नामा आइजें आइला हाथियारफोर लाबोदों नामा बेखौ माने चेकिं खालामदों बिरादनो ओरैबायदि टाइट खालामदों गावसिनि अरुणाचलनि मानसिफोरखौथ' बांसिन एकदम माने टाइट खालामदों आरो नै नुवाखै नै गारिफ्रा एकदम जायगाफ्रा ओरैनो बांसिन माने गुसेब नालाय हिल्स एरिया नालाय बांद्राय गुवार जायगा थाया ओंखायनो गारि गुराजों बिराद माने मा होनो ब्रे एकदम फार्टि जाबनाय बायदि जायो आरो बिदि दा माथो खालामबावनो बिथांमोननि माने स्टेटआ नैबे जाहैबाय अरुणाचल स्टेटनि सेक्रेटारियेट दाखालि नैबे वालाव पिकचार आखिनायनि थाखायनो बिथांमोना गोबां माने दाङाबाजि दावराव दावसि जालायदोंमोन दायो सल्भ जाबाय दा आखिफिनजोब्बाय नै सेक्रेटारियेट बै ओरैहाय आगदाथिंजाय हाबलाङो आरो जेनेबा दा गोजौखाय नुहुराखिसै माने सेक्युर जायो नालाय वाल गोजौ होयोब्ला दायो ससे थांब्लानो बिथांमोननि हाबग्रा गेटखौ नुगोन आरो मोजांथार माने बेखिनियाव माने जायगाया एसे गोजौयैनो एसे प्लेन बायदि आरो जेनेबा बेनिखायनो सेक्रेटारिखौ बिथांमोना बेयाव बानायदों नैबेजों हाबलांनांगौ ओरैहाय आगदाथिंजाय ओरै हाबलांबानो जाबाय आरो नैबेजों दा जों बेखौ नै बारबाय जोङो एकदम पापुनालायाव थांगोन नालाय पापुनालाया जाहैबाय ओरै इटानगर आरो नाहरलगुननि गेजेराव जायो आरो पापुनालाया लामाफ्रा बिदिनो गेजेर एसे फिसा गेजेर गिदिर माने जि जायगाफ्राव माने जायगाया एसे गुवार बेफोराव एसे गिदिर बानायबाय एकदम गाहायफ्रावबो गासिबो एनै नायलाय न'फ्रा जायगायानो गैला एकदम जेरैबो न' गोजा माने उफाय गैया बिथांमोना गोजौ गाहाय जेरैबो बोरैबाबा स्टाइल साइजबो नुयो आरो एखे माने फरेन जायगाफोर बायदिबो नुयो दा नायदो नै फैयै जोमैया एकदम खाथिसिनाव फैथारबाय नै जोमैया नायलाय नै बिराद मोजां एकदम जे माने जों गारिजों माने जोमैखौसो सौखिनानै हाबहैसिगोन बायदि नुयो नैबे जाहैबाय इटानगरनि मोनसे माने नायथावना रड बियो फरेनफ्रावसो गोबां बिदिनो इउटुबफ्राव नायबा नुयो दा जों नायदो नै बेखौ माने बिसोरो दन्दर बायदि बानायना होदों ओमफ्राय बे वालनि ओरै फारनैथिंबो लामा दङ दा जों सिंजों हाबबाय नै सिंजों माने दा एनै स्ट्रिट लाइटखौ नायदो नै एकदम सिंनि लाइटआ बिराद मोजां आरो एकदम माने दन्दर सिंजों हाबलांबाय जोङो ससे दा बिनि सायावबो माखासे टाउन दङ जेनेबा दा बांद्राय जेनेबा गोजान नङा बा गोलाव नङा बे माबाया दन्दरा आधा किल'मिटारनिबो एसे खमसो जागोन आरो जेनेबा दा जों नै बे गोजौजों जों फैफिनबाय दा ओरै आगदाजोंबो आगसिजोंबो लामा दङ जों मोनफैबाय नै दा नैबाव जोंहा नै फिथाइ सामथाइनि दखान दङ एसे नै खाथियाव नै नार्सारिबो दं लोगोसे नै खाथियाव
बै नुहुरनाय बे बिल्डिंआवनो आरो स्टुडिअ'आ बेयावनो जोंनि बर' सेंग्राफोर गहपुरनि बर' सेंग्राफोर थाफैयो बेयाव स्टुडिअ'खौ जों मोनफैबायानो नै स्टेपजों थांगासिनो दङ थाङै थाङै माने थालाथाम गोजौआव आरो थार्ड फ्ल'राव गाहाय स्टुडिअ'आ बेवहायनो नै स्टुडिअ दा गाहायथिं नाहरदो नै बिराद गोजौआव दंफैयो जोङो एकदम नै मोनबाय स्टुडिअ'खौ सिङाव हाबबाय जों नै बे ओरैनो मानसि जिरायग्रा बेयावबो मोनसे माने गाइड होनो हानाय सेटआप लागायनानै दोनदों बिथांमोना नैबेनो नै अन रेकर्ड स्टुडिअ आरो बिथांमोननिया मुङा मोजाङानो गाज्रि नङा माने मिक्सिं सिक्सिंखौबो बेयावनो खालामो बिथांमोना माने मोननै दङ रुमा दा नै बे बाबुआनो बिनि हेड जाहैबाय मुङा बिस्टि टाइटेला मामोनथाय आं सोंनोबो बावलायलांबाय ओरैनो सिगांनिफ्राय लोगो मोनबाय थायो नाथाय बांद्राय बिदि खामानि मावनाय जायाखै बाबुजों जेनेबा दिनै माने अडिअ'नि खामानि फार्स्ट टाइम मावनाय जासिगोन आरो आखाइया मोजाङानो एने टेलेन्ट दं आरो लोगोफोर नै आं माने जोंनि बै गहपुर खाथि इटानगरनि कंकरनाला पापुनाला बेवहाय माने दंफैयो दा नै बे बाबुआ जाहैबाय जोंनि गहपुरनि दा बियो माने बेवहाय मोनसे हम सेटआप स्टुडिअ बेयाव बानायनानै लादों नै खोब बिथांमोना माने मिउजिक बानायनो फैयो होनना बुंदों बे अरुणाचल एरियानिफ्रा बर'फ्राबो फैयो सम सम दा दिनैबो आंबो बेयाव ग्रोब मोनफैदों बेयाव माने बैसागु मेथाइ दोंसे बानायनो फैदों नैबे दा बैनायनि प्रजेक्ट बियो नैबे प्रजेक्ट बे बैसागुआवनो माने बियो ओंखारगोन आरो दा बेवहाय खोनाबायसो थादोंमोन माने इटानगराव जोंनि बर' सेंग्राफ्रा बिदि माने स्टुडिअ बानायनानै दं होननानै दा बेवहाय माने बिथांमोना बे निसि मेथाइ आदि मेथाइ माने अरुणाचलनि बायदि बायदि जेनेबा हारिफोरनि मेथाइफोरखौ बेयाव बानायबाय थानाय जायो बर'फोरा एसे खम जायो आरो दा नै सिङावबो दंबावो मोनसे स्टुडिअआ माने नैबेयो बाहेरायाव नैबे सिङाव मोनसे दं नै ओरैहाय नै मेन माने स्टुडिअ नैबे आरो नायदो बिथांमोना नै थोड़ा हाय बोलो दोस्तों हाय मेरा यूट्यूब है लाइक भी कम हो गया ना ये गाना आप लोगों का चल रहा है ना बना रहे ना फाइनल हो गया हम लोग अच्छा ठीक है घर ईटानगर का है क्या यही का ना प्रोफेशनल आर्टिस्ट ना कोई ऐसे आगे पीछे बनाते रहते हैं मतलब सिनेमा प्रोग्राम भी करता है प्रोग्राम भी करता है आप थोड़ा अगर बुरा ना माने तो आप नाम बताइए थोड़ा हेलो बहुत अंधेरा है बहुत अंधेरा हो गया ना लाइट तो नहीं होगा शायद ना ऐसे होगा ना लाइट तो नहीं अच्छा अच्छा ठीक है तो ये सिस्टर को मिला मैंने अब ऊपर से हाँ थोड़ा नाम आपका नाम और प्रोफेशन हेलो एवरीवन मेरा नाम क्योदा मेमा है एंड मैं निशी कम्युनिटी से बिलोंग करती हूँ एंड मैं तो हम लोग बोरो है बोरो गोपुर से आया है जी ओके और मैं यही रहती हूँ ईटानगर में और आप लोग मेरा यूट्यूब में भी फॉलो कर सकते हैं क्योदा मेमा म्यूजिकल नेम से है अच्छा अच्छा ब्लॉगिंग में मेमा ब्लॉग एंड ब्लॉग्स अच्छा ठीक है तो काइंडली फॉलो करना ठीक है आपको मिलके बहुत अच्छा लगा हाँ। हम भी ऐसे हम लोग का बोरो ट्रेडिशन बैसागु बोलते हैं इसको बनाने के लिए आया है और आगे पीछे में थोड़ा ये भाई है ना इसको तो जानते ही मैं आगे से इसलिए मैं यहाँ स्टूडियो बैठ रहा है आगे से लेकिन नहीं आया था मैं आज फर्स्ट टाइम है तो ठीक है बहुत अच्छा लगा आके माना इधर आइजोफोरनि फंबायनि स्टुडिअ बेयाव सिङाव दङ नै बिथिं जाहैबाय बे डाबिं रुम भइस रुम बेयो नै नायलांबाय थाबानो जाबाय नै एसे खोमसि जादों आरो जायगाया माथो खालामबावनो नै बेनो नै मोजाङानो आगे पिछे नोंथांमोना जुदि नोंथांमोननि प्रजेक्टफोर माब्लाबाफोर बानायनो दङब्ला बेयावबो फैनो हागोन जोंनि खाथि खाला ओरै लखिमपुर गहपुर बिश्वनाथ चारियाली ओरैहाय गगामुख धेमाजि गासैबो फैजोबनो हागोन नोंथांमोना आं फंबायनियाव सोंना लानि बिथांनि स्टुडिअनि नामा मा नाम दोनदों आं एसे सोंना लानि बाबु एसे बुंदो स्टुडिअनि नामखौ मा दोनदों
एसे बुंदो जोंना स्टुडिअनि नामा अन रेकर्ड स्टुडिअ अन रेकर्ड स्टुडिअ ओमफ्राय जायगाया जाहैबाय ओरै नाहरलगुननि पापुनाला पापुनाला आच्छा आच्छा पापुनाला जायगा गोलैयो ओरै फैबा जों लामा सेरावनो गोलैखायो गोलैखायो आच्छा आच्छा जाय पस्टार बानायथ'यैखाय सिनायाखै जागोन आरो हा, ना हा। मेपाव मोनगोन अन रेकर्ड स्टुडिअ सार्च खालामनानै आच्छा मेपाव आच्छा ठीक बाय गोजोननाय थाबाय बाबुनिसिम आंबो नै दिनै फार्स्ट टाइम बाबुनि स्टुडिअ ओरैनोथ' आगे पिसे बानायबाय थायो ओंखाम संलायबाय ना नै जोंहा बाबुनानि सानै माने ओंखाम संगासिनो दङ नै जोङो स्टुडिअआव फैनाया ओंखामबो मोनजालांलाय लायनोसै नै मोजाङानो थिगानो दं बाबुनि नामा मा नामलाय खिन्थादो फुंखा बसुमतारी फुंखा बसुमतारी गामिया थारायबारि गहपुर नङा होमबा दा बे रुबि फंबायमोननि एखे गामि बियो दायो खैथाम टु माने बानायगासिनो दङ दा नै ओंखाम संगासिनो दं आरो जोंना नै अमा बेदरजों मेवाइ गोखै संगासिनो दं नै